समाव आं दायो दङ क'क्राझार सोहोर साखाथियाव थानाय एबा बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'सालि खाथियावहा दिनै फैयै इउपिपिएल राजखान्थि दोलोआ सरकार सालायनाया आबुं नै बोसोराव आगान होबाय आरो बे 2 बोसोराव आगान होनायावहा गोबां रोजा सुबुङा बाहागो लादों आरो आरोबाव बाहागो लाबावगोनखौ मिथिना मोननाय जादों। जों बे समावहा मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि समनाथ बिथांनिसिम जों मिथिनो थागोन दिनैनि हाबाफारिखौ लानानै बिथाङा मा फोरमायो जों मिथिनो लानाय बे समावहा दिनै हाबाफारिनि बागै मा गिबियावनो खुलुमबाय। दिनै जोङो बिटिआर सरकारनिफ्राय 2 बोसोर जे कमप्लिट जाबाय बिनि मोनसे सेलेब्रेशनखौ जोङो बे क'क्राझारनि बड'फा नोगोराव जोङो बेखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बे हाबाफारियाव जोंनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय गभर्नमेन्ट अफिसियेल्सफोर आरो इएम एमसिएलए लोगोसे टिसिएलसि चेयारमेन भाइस चेयारमेन आरो बिसिडिसि चेयारमेन मेम्बारफोर साफ्रोमबो गभर्नमेन्ट एजेन्सिस बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन। लोगोसे बेवहाय इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिजेपिनि दैदेनगिरि जिएसपिनि दैदेनगिरि जोंनि जे लोगो आफादफोर दङ मोनफ्रोमबो पार्टिनिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बे हाबाफारियाव स्पेसियेलि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय थांनाय 2 बोसोराव मा खामानि मावनाय जाखो बा मावफुंजाखो बेनि सोमोन्दै बेवहाय प्रेजेन्टेशनखौ होनाय जागोन। बेजों लोगोसे जोंनि आसामनि मानगोनां गभर्नर हिज एक्सेलेन्सि जगदेश मुखि बिथाङा बेवहाय बेलासिनि 4 बाजिनिफ्राय बेवहाय बाहागो लागोन बे सावरायनाय मेल हाबाफारियाव। जोङो मिजिंथिदों जे जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे 2 बोसोर जे कमप्लिट जाबाय बे 2 बोसोर जे बिटिआर सरकार जोंनि रायजो राजानि आसा थिनाय बा मिजिं थिनाय बादियैनो जोंनि सरकारा खामानि मावबोनो हाबोदों बा नाजाबोदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर सरकारा मा हाबाफारि मावलांगोन मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय बे गासैखौबो लानानै बेवहाय प्रेजेन्टेशनखौ होनाय जागोन। आं आसा थिदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जाहाथे दिनैनि बे प्रग्रामा साक्सेसफुल जायो। बेवहाय मिनिमाम 5,000 to 6,000 अफिसियेल प्लास जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन। निश्चय बे समाव बिथाङा फोरमायबाय बेयाव खमैबो 6,000निफ्राय 7,000 माखासे इउपिपिएल दोलोनि मावथि बिथांमोना बाहागो लागोनखौ बिथाङा फोरमायदों आरो फिन जों आरोबाव जों बेबायदिनो इउपिपिएल दोलोनिनो माखासे दैदेनगिरि बिथांसिम जों खाथियाव थांनो नाजानाय बिथाङा मा फोरमायो सार बे समाव दिनैनि हाबाफारिखौ लानानै बेसेबां गोजोननाय दङ? इउपिपिएल सरकारा दिनै बोसोरनै फुरा जाबाय। थांनाय बोसोरनैयाव जोङो गुड गभार्नेन्स नाम होनानै रायजो राजानिफ्राय गोबां हाबाफारि मावफुंबाय। बेनिखायनो बोसोरनैयाव जों दिनै रंजानाय फोरबो मोनसे हाबाफारि लादों। जों जोबोद गोजोनदों मानोना इउपिपिएल सरकारा थांनाय बोसोरनैयाव 33 लाख बिटिआरनि सुबुंफोरनि थाखाय गोबां हाबा मावबाय। जेरै दा हानि मेला खालामदों, हा पाट्टा राननायनि मेला आरो बिटिआर सुक्ति बायदि सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरनो हा पाट्टा होनो हाबाय, हा राननो हाबाय। 50सा गोरों फरायसाफोरखौ इउपिएससि कचिंनि थाखाय दिल्लीयाव फाथायहरबाय आरो आइएसपिएल खुंनानै दिनै बिटिआर ओनसोलाव फुटबलनि मोनसे जावरिखांनाय दिनै फैदों आरो भारतनि फुटबल एस'सिएशननि आफादगिरिया फोसावदों जे बे आइएसपिएल खेलाया जोबोद समायना जोबोद मोजां जाबाय। आं जोबोद गोजोनबाय। बेनि थाखाय सन्तोष ट्रफिखौ आं क'क्राझाराव खुंफैगोन होननाय लेखानो दिनै सन्तोष ट्रफिया क'क्राझाराव जानो थांगासिनो दङ आरो आसामनि चिफ मिनिस्टाराबो बे खेलाखौ जोबोद गोजोनदों, जोबोद बाख्नायदों। बेनिखायनो दिनैनि इउपिपिएल सरकारा बिटिआर जौगानायनि थाखाय गोबां मोजां हाबाफारि बिथांखिनानै मावगासिनो दं आरो सिगाङाव 4 जिल्ला दंमोन, दिनै 5 जिल्ला जाबाय। बे 5 जिल्लानि गेजेराव तामुलपुराव दिनै केन्सार इन्स्टिटिउट गायसननो थांगासिनो दं। अलरेडि बियो खुन्थिया गायसननाया जाखाबाय आरो क'क्राझारावबो अलरेडि केन्सार मेडिकेल कलेजआ बेखेवनो थांगासिनो दं आरो बेवहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै केन्सार इन्स्टिटिउटबो अलरेडि अपेन जाबाय। दा बेनिखायनो जौगानायनि खामानिया दिनै दावगागासिनो दङ। नंगौ बे समावहा बिथां इउपिपिएल सासे मैखोम दैदेनगिरि बर' बिथाङा फोरमायबाय दि थांनाय 2 बोसोराव
इउपिपिएल सरकारा मा हाबाफारि मावखो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गोबां गेलेनायनिफ्राय लानानै जौगानायनिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै सावस्रि बिफाननिफ्राय लानानै गोबां इउपिपिएल सरकारा जाफुंसार खामानि मावबोगासिनो दङ आरो फैबाय थानाय समावबो बिथांमोना बेबायदिनो बिटिसि ओनसोलनि थाखाय गोबां खामानि मावगोन होननानै बिथाङा फोरमायदों। आं दायो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय राजिब बसुमतारी, क'क्राझार। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।